साफ्रोमखौबो खुलुमबाय आरो लोगोसेयैनो आंनि बे लाभ स्ट'री इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायदों। दिनै जोङो मोनसे गोनांथिथार बिषयाव बाथ्राखौ सावरायगोन आरो बेनो जाहैबाय माबायदि बिजाथिनो जोङो भटखौ होनो नांगौ। दिनैनि सावरायनाय आयदाया नोंथांनि थाखाय आरो ख्रिस्टियान समाजनि थाखाय गोबां गोनांथिथार बाथ्रा। मानोना भट होनाया जोंनि बिबान आरो बे बिबाननि गेजेरजों बे खामानिनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय भबिष्यतखौ लुनो हायो, भबिष्यतखौ जोङो दानो हायो, इयुनखौ जोङो दानो हायो। मोनसे मोजां समाज, मोनसे मोजां रायजो, मोनसे मोजां हादोरखौ जोङो लुनो हायो। फै बेयावखायनो जोङो दिनै माबायदि बिजाथिनो एबा केन्डिडेटनो जोंनि भटखौ, बेसेन गोसा भटखौ होनो नांगौ, बे बिसयखौ जों रोंना थानि एबा जोङो सोलोंनि। जों जेन जोंनि बेसेन गोसा भटखौ गोरोन्थि बिजाथिनो जेन जों होफ्लाङा। दा बेयावखाय जों दिनैनो सिनायना लानि। मानोना फैबाय थानाय 2025आव बिटिआरआव मोनसे इलेक्सन दङ। जोंनि बर'नि गेजेराव, बर' रायजो राजानि गेजेराव मोनसे मोजां बड'लेण्ड दानायनि मोनसे खाबु दङ, मोनसे मोजां हादोर दानायनि मोनसे खाबु दङ। जों जुदि मोनसे मोजां बर' रायजो दानोब्ला जों साफ्रोमबो बिजाथिखौ सिनाय मोननो नांगोन, केन्डिडेटखौ सिनाय मोननो नांगोन आरो बिनि उनावसो जोंनि बेसेन गोसा भटखौ जोङो होनो नांगौ। दे अब्ला प्रियफोर, मोजां बिजाथिखौ सिनाय मोननायनि राहाफोरखौ जोङो नायलांदोनि। आं नोंथांमोननो गासै 7टा पइन्ट, 7 पइन्ट एबा 7 टिप्स लानानै फैदों। बिनि गेजेरजोंनो जोङो मोजां आरो गाज्रि बिजाथिखौ सिनाय मोननो हागोन। बाथ्राखौ बेखेवनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायबाय, सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन। फैबाय थानाय समाव बेबायदिनो मोजां बाथ्राफोरखौ खोनासंनो हायो, सोलोंनो हायो आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसेयैनो साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा बे बाथ्राखौ मोनथिदों होननानै नोंथाङा सानोब्ला नोंथाङा भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। मोजां बिजाथिखौ सिनाय मोननायनि सेथि बाथ्रा बेनो जाबाय बिजाथिनि आवगायनि रेकर्ड। कैंडिडेट की पिछली कार्यशीलता, ट्रैक रेकर्ड। गिबिसिनथारावनो जोङो बेखौ थर खालामनांगौ एबा नायबिजिरग्रोनांगौ जे बिजाथिया गोदो एबा आवगायाव मा खामानि मावखो, बे बिसयाव नोजोर होनांगौ। बे नायबिजिरनायनि गेजेरजों जोङो सासे बिजाथिखौ मोनथिनो थाखाय गोबां सहाय मोनो। मानोना बेखौ नायोब्ला जोङो सहसै हमदां हायो जे बियो आवगायाव गोदोबो जाखांबाय, सासे दैदेनगिरि जाबाय, नाथाय बै दैदेनगिरि जानाय समाव बियो माबायदि खामानिखौ मावदोंमोन बेखौ जोङो बिनि मावनायनि गेजेरजों बिनि आखल आखुफोरखौ जोङो मोनथिनो हायो। जुदिहे बिजाथिया गोदो बे खामानिखौ मावदोंमोनब्ला जोङो बिनि मावनाय दांनायफोरखौ जोङो नायग्रोनांगोन आरो बिनि मावनाय दांनायनि गेजेरजों जोङो मोनथिगोन जे बियो सासे समाज सिबियारि, समाजनि खामानि मावग्रा नंगौना नङा बेखौ जोङो रोखायै मोनथिनो हागोन। बेयावखाय जोङो नायग्रोनांगौ। मोजां बिजाथिखौ सिनाय मोननायनि नैथि बाथ्रा बेनो जाहैबाय साननाय हनायनि रोखोम आरो सोलो। बिचार और नीतिया, आइडियोलॉजी एंड पॉलिसीज। बिजाथिनि साननाय हनाया माबायदि बेखौ साफ्रोमबो भट होग्रा सुबुंफोरा मोनथिना लानाया मोजां। जानो हागौ गोबां बिजाथिफोरहा गाव गावनि मोनसे साननाय थानो हागौ, मोनसे आइडियोलॉजी थानो हागौ, माखासे गावनि नियम निति थानो हागौ, रुल्सफोर थानो हागौ। केवल गावनिखौ जाफुंहोनो थाखाय, गावनि साननाय हनायखौ जाफुंहोनो थाखायल' खामानि मावग्रा जानो हागौ। नाथाय समाजा मा सान्दों, समाजनि सुबुंफोरा मा सान्दों, बर' फिसाफोरा मा सान्दों, हयथ' बेखौ मावनो रोङै एबा बैखौ थर खालामै एबा बैखौ सिन्था खालामै जानोबो हागौ। जाय सुबुङा, जाय बिजाथिया केवल गावनि आइडियोलॉजीजों सोलियो, अब्लाना नोंथांमोना बेखौ बुजिना लानो नांगोन बियो बिनिल'सो जागोन, बियो समाजनि थाखाय खामानि मावनाय नङा एबा समाजनि मोजांनि थाखाय जानाय नङा। बे बाथ्राखौ जोङो बिनि गेजेरजों मोनथियो। बेयावखायनो जोङो बिजाथिखौ मोजाङै नोजोर होनो नांगोन। बेहा गावनि मा नियम खान्थिफोर दङ, मा सोलोफोर दङ, बेफोर गासैखौ जों मोनथिना लानाया मोजां। मोजां बिजाथिखौ सिनाय मोननो हानायनि थामथि बाथ्रा बेनो जाहैबाय फोथायजाथावना आरो आखल आखु। ईमानदारी और चरित्र, ऑनेस्टी एंड कैरेक्टर। फोथायजाथावना आरो मोजां आखल आखु गोनां सासे बिजाथिया सासे मोजां दैदेनगिरि होननानै सिनायथि लानाय जायो एबा सासे मोजां राजखान्थिगिरि होननानै सिनायथिखौ होनाय जायो। आरो बे सुबुंनियाव बेबायदि मोनसे गोसो थागोन जायनि थाखाय गावनि हारिनि थाखाय खामानि मावनो, गावनि हादरनि थाखाय खामानि मावनो, गावनि रायजो राजाफोरखौ जौगाहोनो थाखाय बिनियाव मोनसे थांखि एबा मोनसे गोसोआ थागोन एबा मोनसे बे गोसोआ थागोन। जों बे बाथ्राखौ मोजाङै मोनथिगौ जे सासे फोथायजाथावना दैदेनगिरियासो समाजखौ सोलायहोनो हागौ एबा समाजनि जौगानायखौ लाबोनो हागौ। दा बेयावहाय सासे बिजाथिया नोंनि थाखाय बेसेबां फोथायजाथावना आरो बेसेबां मोजां आखल आखुनि
बेखौ नोंथाङा गिबियावनो नायग्रोथारनांगौ। नोंथाङा बेखौ नायदो आरो बिथांनियाव जुदि फोथायजाथावनाया दङब्ला, बिथांनियाव जुदि मोजां आखल आखुआ दङब्ला, बिनि गासै मावनाय दांनायफ्राबो मोजां जागोन, हादोरनि थाखाय मावगोन, गावनि हारिनि थाखाय मावगोन, गावनि सुबुंनि थाखाय खामानि मावगोन, रायजो जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। दा बेयावखाय जोङो आखल आखु आरो फोथायजाथावनाखौ नायनो नांगौ। दे दानाब्ला जोङो फैदोनि मोजां बिजाथिखौ सिनाय मोननायनि ब्रैथि बाथ्रा। बेनो जाहैबाय आखा फाखा एबा रोंगौथि गोनां, स्मार्ट और योग्य, कम्पेटेन्सि। जायखिजाया केन्डिडेटखौ एबा बिजाथिखौ सेलेक्ट खालामनायनि सिगाङावनो, सायख'नायनि सिगाङावनो बियो बेसेबां गोहो गोनां, बियो बेसेबां रोंगौथि गोनां, बियो बेसेबां आखा फाखा, बेखौ जों मोनथिग्रोना लानाया मोजां। जाय बिजाथिखौ आङो सेलेक्ट खालामनो थांगासिनो दङ, बे बिजाथिनियाव हारिनि थाखाय मावनो हानाय गोहोआ दङ ने, हारिनि थाखाय खामानि मावनो हानाय बोलोआ बिनियाव दङ ने, बेखौ जोङो नायग्रोनांगोन। जों गोबां समाव बेबायदि धोखा जायो, गोरोन्थि जायो जे जोङो सोरनिबा पार्टिखौ, हान्जाखौ नायनानै जोङो भट होयो, एबा सोरबा व्यक्तिखौ नायनानै भट होयो, एबा सोरनिबा महरखौ नायनानै भट होयो, एबा सोरनिबा बेकग्राउन्डखौ नायनानै भट होयो। नाथाय बे जोंनि गोरोन्थि जायो। अनजाग्रा प्रियफोर, बर' ख्रिस्टियानफोर, जोंनि नायनांगौआ बेसो, बे केन्डिडेटआ जोंनि थाखाय खामानि मावगोन ना मावा, बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन ना मावा, बर' हारिनि थाखाय जिथु मावनो हानाय गोहोआ बिनियाव दङ ना गैया, आखा फाखाया बिनियाव दङ ना गैया, बेखौ नायनायनि उनावसो जोङो केन्डिडेटखौ सेलेक्ट खालामनांगौ। दे दानाब्ला मोजां बिजाथिखौ सिनायनो हानायनि बाथि बाथ्राखौ नायदोनि। बेनो जाहैबाय गुबुननि थाखाय गावखौ बावसोमनाय एबा बाहायनाय, संवेदना और जन सेवा, एम्पाथि एन्ड पाब्लिक सार्भिस। सासे बिजाथिनियाव गुबुनखौ अननाया थानो नांगौ। बिनि माने गुबुननि समस्या, गुबुननि जेंना, गुबुननि दुखुफोरखौ नायनानै थानो हायि सासे व्यक्ति जानो नांगौ। जाय बिजाथिया गुबुननि दुखु दाहाखौ मोनथियो आरो बैसोर बायदि सुबुंफोरखौ सानफ्रोमबो सहाय होनो थाखाय सानफ्रोमबो रेडि थायो, बे व्यक्तियासो फैबाय थानाय समाव सासे मोजां लिडार एबा सासे मोजां दैदेनगिरि जानो हायो एबा जानो हागोन। दा बेयावखाय बे बिजाथिया माबायदि पाब्लिक सार्भिसखौ होनो हागोन, बेनियाव पाब्लिक सार्भिस होनो हानाय क्षमताया दङना गैया, मोन्थाया दङना गैया, एबा गोसोआ दङना गैया, बेखौ जोङो नोजोर होनो नांगोन। दे दानाब्ला अनजाग्रा प्रियफोर, जोङो दथि बाथ्रायाव थांदोनि, जेरावहाय जोङो सासे मोजां बिजाथिखौ सायख'नो हागोन। बे दथि बाथ्रायानो जाहैबाय धोरोम मुगैयै एबा नेवसियै, बिना जाति या धर्म का भेदभाव, सेकुलारिज्म। नोंथाङा जाय केन्डिडेटनो भटखौ होनो थांगासिनो दङ, बे केन्डिडेटआ थारैनो गासै धोरोमखौबो मुगैया लाफानो गासै धोरोमनि फारसे बिनि नोजोरा समान थाङोना थाङा, बेखौ नोजोर होनांगोन। एजे जोङो ख्रिस्टियान जानानै नोंथाङा जाय केन्डिडेटखौ सायख'दों, बिथाङा ख्रिस्टियान धोरोमखौ खोब मुगैयो नामा, जिसु ख्रिस्टखौ खोब मुगैयो नामा, ख्रिस्टियानफोरखौ गाज्रि नोजोरजों नायो नामा, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथाङा नोजोर होनांगोन। नट अनलि ख्रिस्टियान, सोरबा हिन्दुखौ मुगैयो नामा, सोरबा मुस्लिमखौ मुगैयो नामा, सोरबा सिखखौ मुगैयो नामा, बेबायदिनो धोरोम लानानै बबेबा धोरोमफोरखौ मेगन सानाय दङ नामा बै बिजाथिहा, जों बे बिसयाव नोजोर होग्रोनांगोन। जिहेतु जोंनि हादोरा मोनसे सेकुलारिज्म, दा बेयावखाय जोंबो बेबायदि दैदेनगिरिखौ सायख'नांगोन, जेरावहाय जि दैदेनगिरिया मोनफ्रोमबो धोरोमखौ सनमान होगोन, मोनफ्रोमबो धोरोमनि थाखाय खामानि मावगोन, बेबायदि लिडारखौ जोङो सायख'नांगोन। आरो बेबायदि लिडारखौ सायख'नानै नोंथांनि बेसेन गोसा भटखौ नोंथाङा होनो नांगौ। जाय बिजाथिया मोनफ्रोमबो धोरोमखौ सनमान होयो, मोनफ्रोमबो धोरोमखौ मानियो, बैबायदि व्यक्तिनो भटखौ होदो। मावख्रुबग्रा आरो हिसाब लाग्रा, कमिटमेन्ट एन्ड एकाउन्टेबिलिटि। अनजाग्रा प्रियफोर, इलेक्सन फैनाय सिगांनो जोंनि मण्डलिफोराव, जोंनि गामिफोराव गोबां बिजाथिफोरा, गोबां हान्जाफोरा फैनानै गोबां रोखोमनि सत बांसाफोरखौ होनानै गालाङो। नोंथांमोननि गामिनि लामाखौ मोजां खालामगोन, नोंथांमोननि गामियाव थानाय दुखिया दरिद्र हावरियाफोरनो न' होगोन, नोंथांमोननि इलेक्ट्रिसिटिखौ मोजां खालामगोन, नोंथांमोननि दालांफोरखौ मोजां खालामगोन, गामियाव मोजां फरायनायनि थाखाय सुबिदा होगोन, गोबां रोखोमनि प्रमिसफोरखौ खालामनानै गालाङो गोबां बिजाथिफोरा। नाथाय बै बिजाथिफोरा जेब्ला गावहा देरहायो, गोबां समाव गावनि सत बांसा लानायखौ बै समाव बावनानै थायो। दा बेयावखाय जों साफ्रोमबो भट होग्राफोरा, साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा जों बे बिषयाव नोजोर होनांगोन जे जाय केन्डिडेटखौ आं सेलेक्ट खालामनो थांगासिनो दङ एबा बिजाथिनो आङो भटखौ होनो थांगासिनो दङ, बिथाङा माबायदि जागोन, गावनि बुंनायखौ बियो मावफुंगोन ना मावफुङा, जि गोदै रावजों मण्डलिफोराव फैनानै सत बांसा लादोंमोन, बेखौ मावगोन, बैखौ मावगोन, बैखौ मावगोन, गोबां रोखोमनि हिसाबफोरखौ होदोंमोन, बे खामानिखौ
देरहाखांनायनि उनाव बावलांगोनसो ना बियो मावफुंगोन बे बाथ्राखौ जोङो नोजोर होनांगौ एबा बै बिजाथिखौ बे बिसयाव बेसेबां खामानि मावग्रा बेखौ जोङो नोजोर होनांगोन। अनजाग्रा बर' ख्रिस्टियान प्रियफोर, जिसु ख्रिस्टनि थैजों सुख'जानाय, जिसु ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय प्रियफोर, बेफोरनोमोन गासै 7टा पइन्टफोर। जों जेब्ला बे 7टा बिसयनि गेजेरजों सासे बिजाथिखौ नोजोर होगोन, नायगोन आरो बेनि उनावसो जोङो मोनसे एबा सासेखौ जोङो सेलेक्ट खालामगोन, अब्लाना जोङो सासे मोजां लिडारखौ दैथायहरनो हागोन। जाय लिडारा जोंनि समाजनि थाखाय खामानि मावगोन, जाय लिडारा जोंनि धोरोमनि थाखाय खामानि मावगोन, जाय लिडारा रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन, जाय लिडारा जोंनि बड'लेण्डनि थाखाय खामानि मावगोन। बेनिखायनो अनजाग्रा बर' ख्रिस्टियानफोर, जोङो बे बिसयाव थांनानै एबा बे बिसयजों जोङो बिजाथिखौ नायदो, नायनायनि उनावसो जोङो सेलेक्ट खालामदो जे आङो बिथांनो होनांगौ होननानै। मोनसे गेरेमसा हादोर आरो मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो बे केटेगरिजों जेब्ला थांगोन, जेब्ला जोङो केन्डिडेटखौ नायबिजिरगोन, अब्लाना जोङो सासे मोजां केन्डिडेटखौ दैथायहरनो हागोन बर' ख्रिस्टियान प्रियफोर। दा बेयावहाय आङो जि पइन्ट्सफोरखौ होबाय, नोंथांमोना फैबाय थानाय 2025नि बिटिआर इलेक्सननि सिगांनो दानिफ्रायनो बे पइन्ट्सफोरखौ लानानै नोंथांमोना केन्डिडेटखौ नोजोर होगोन, नायगोन, अब्लाना जोङो सासे मोजां दैदेनगिरिखौ सायख'नो हागोन। दे अब्ला बर' ख्रिस्टियान प्रियफोर, जि 7 पइन्ट्सफोरखौ होबाय, नोंथांमोना बे पइन्ट्सफोरखौ मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ नायनानै मोनसे लाइक होनानै गालांदो आरो भिडिअखौ शेयार खालाम, जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा जों मिस्टेक खालामा भट होनायाव, जों जेन साफा मोजां केन्डिडेटखौ सायख'नो हायो आरो मोनसे मोजां गेरेमसा हारि दानायाव आरो बड'लेण्ड दानायाव जों जेन मदद खालामनो हायो, जों बेखौ खालामनि। दे अब्ला भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। बयहाबो सुख सान्ति जाथोंसै। इयुनाव फैफिनबावसिगोन मोनसे गुबुन टपिक लानानै। दिनैनि थाखाय बेसेनोसै। थेंक इउ।